Good morning everyone. बयखौ बरायहरनाय जाबाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफोरनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोना आबै आबौमोन बोराय बेन्थ'फोर बायदिसिना एकदम हेन-टेनफोर जालायबावदो। मा बक्सआव बयलार? आंखौ नुखाजोबनायखौ मानसिया मा मावदों आं जेबो देखाया आरोना डेन्जार मिनि मावनाया साइसआ मानसिनि मोदोम मावनायखौ नायब्रा नोंथांमोन खिन्थु मा मावदों खिन्थु मिथिया आरो मा मावदों मिथिया देखायनोसै नामा देखायनोसै एसे सोमावबाव मोदोमखौ सोमाव लागाव आयौ गैलानो गैला आयौ बेखौ मावदों आरोना बे जा फाग्ला सोरनिबा हाबा हुखाबाथाय खुनु बारग'ला आरोना बेजों जानाय लोंनायबाथ' खना खनायाव संनायावसो थाखायो डाइरेक्ट मा होनदों मानसिया मावनो रोङा जानायल' होनदों आंखौ नोङो आंखौ होनदों इयो फाग्ला एगजाम गैयैखाय लोंफैलाय बे बाहाय नङा एकदम फाग्ला खाय नङा एकदमबारे 500 नट नोंसोरलाय थांफु गैयालै फंबाय दाना जानाय गारजोब्बाय आं थांफुफोरखौ हौवा गोदान मोनलायाखै बेखौ दाबो मोनाखै बेदरफ्रा नायदो बेदर एवग्राया जोंना सोरबासो आसलसो माबाया एवग्राया आयौ माबागासिनो दं आरोना संनाय खावनाय बहर आरोना रायजोफोर हाथासुनि हाबा नै नाया मोनबाय बे माबे बाजै माबा दाउ बयलार आच्छा होंगो दोंगो दाउ बयलार ओमफ्राय ओरै दं जोंहा मादै बुधबार जालायबाय नै ओमफ्राय नैबाव दं आब' बालें जोंहा फोथा महर सामब्राम गुफुर जिरनायाव बाहागो मोनदों बिथाङा माला मोनो सोंमोन आं दाबो जाया सानदों माथो जाम्बानि सावनाय जाखो बेलाय गेस गैयै सावनाय जिगाबफोरखौ ब्लाव ब्लाव होनानै सावबानो जायो नङा फंबाय दिसथाबलै सोरनिबा हाबा हुखा सोरनिबा जानाय लोंनाय खोनास्लाबनो हाला गोदाग्रा हाबाफारियावबो फाग्लायाल' गोलैयो आइखोन बेफोरखौ जाय बिजामादै मोनगोन सप्तायावनो खननै दाउला खासि सप्तायावनो खननै बोरमा बेदर सेसा बेदर आजां गाजां नङासोलाय एम्बु खुसिया आजां गाजां जाया मोनामसुयैसो गोदो एम्बु जाया होनो फाग्ला दा सोलाजोबो खिथि गारा एम्बुफोरखौ जानाया आइखोनबो बिगुरासो गोथाव होनग्रा जायाखैबा बिराद फाग्ला मानसिया आरो साफ्रामबो गारि ड्राइभारफोरखौ बुंहरनाय थाबाय विंगार ड्राइभारफोर फंबायखौ थिखोबोयोबा फैसा लानो ना आंनि नाम लाबानो हगार हरबानो जाबाय खमावनो लायोबा 10 थाखासो ला बारा लानो आरोना विंगार ड्राइभारफोर आदैमोन खिथाहरनाय जाबाय आरोना आं थारमाने जोंहानि भागिना नालाय जोंनि बिफा देरसिननि बिफा बिदानि जोंनि बिफानि बिदानि फिसाला जाहैबाय नालाय उफाय गैया दा जालालै जाला जेबो जाला ओमफ्रायहाय दा गाबोनहाय ना सारनायनि प्रग्राम दंमोन जोंहा गैया बिराद गाज्रि खालामना होलायबाय आरोना दैया बेसेबांबा गिदिर देरना होलायबाय रागानो दा ओमफ्रायहाय रायजोफोर दै फिसा देरदों नालाय दा नैबाव स्रोद जोङो बाहायजानो फैदों आरोना माने बे सारा आंनो सारगोन आरोना गांनैखौ थांलायबाय बोसोरसे बसनाम ब्लद मानसिफ्रानो मुख्रा गोजा नङाबा ओमफ्रायहाय दा माने ना सारनो रोनाव फैलायबाय आरोना जोंनि मोदोमनि जिबख्रिफोरखौ एकदम दल'खौनो दोनना सालासुवारफोरखौ एकदम जिराय मोनजायोना बिसोरो माथो दा ओमफ्राय आं जेखौ गांनै लाबोदों आरो माने बे ना गिदिर नालाय नैबे ना फिसानि माने बैयाव सारगोन आरो सान्दुं दुंबायना दाना ओंखारसिगोन नै सान्दुंआनो थारमाने नायनो हागोन सान्दुंआ दुंबाय ओमफ्राय स्रोसो सारनो नागिरदों आरोना आं स' नायलां मोजाङै साराबा जेखौथ' मोजां सारफेरखाया नों मालाबाबो एकदमबारे आंजों थाफा गोदोनिफ्रायनो रोंनायखौनो बाबा आंखौसो दा केमेरामेन दोनबावबाय नायदो बिराद फाग्लालै नों मानसिया दे खोनागोन नाया खोनागोन जै जुदि ना खोनाबाय मुनाफा जाबायबो नोंना एसे दावखोना सारख्लायदोब्रा नोंखौ आं सब फोरोंनांगौ एसे सारख्लायहरदोब्रा बेनिफ्रायनो हरैनिफ्राय सारख्लायहर दे होदो होमबालाय होदो दे हो आइया बारलिया बासाय लालायबाय बारलिया माथो बेफोरसो एक्सपिरियेन्स गोनां फुल एक्सपिरियेन्स मासुवा होनो बिदिखौ दा नैबे गुदुङाव बोसनलांदोंसै फाग्ला नैबेहाय जों बामि बोनग्राया माबायदि नुवाखै नों आइयै बिदिखायनो बिराद बायोब्रा आङो जाबाय नामा सौवाखै आइखोनदों आंखौसो जाबाय दादा इन्जेक्टनि खारखो बोखाबाय बारलिया मासे खारखो बोखाबाय दंग' बे सिङाव दे जेबो नङा बियो गोदो
लाखिलै जों सिथोब माइरिबो सिथोब आइयो ओइ दंबावो ना गिदिर बेलाय मासे ओइलै ए थ'थासे ओइ ना दं ना फिसा दं बारलि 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 ओहै दे बख' बख' जागोन जागोन बारलिया माखौथो होनो आं जाम्बा लोगो जायो नै मोनजागोन नै दिं ना बारलि मोनबा जोंहा मासे आइया बरिया दावखोबोखादों बे मबाइलावसो फिसा नुयो रायजोफ्राथ' मिथिखायो गैयाबाबो 1.5 केजिनि जखा आरोना सोजेनदो जेया बख'ला जेया बै जे बख'दोब्रा जे बख' आइया बनिलै गासिमोन थ'था दंबावसो देंदें सारजेननायावनो खनसेनो बनि देंदें नै थ'था ए थ'थायाबो फवासेनि फाला बिराद गोदै जायो थ'थाया दाबादियाव फाग्लासो दै जौआव सारगोन जों दै जौआव दोरजो काफल मिता हय रायजोफोर मानसियानो लाखिखालै आङो लाखि माने आं गैयाबा जायामोनब्रा मोनसे आं थाफानानैसो जादोंथ' नङाबा जायामोन नों मबाइलाव हाजारखि थगायबाय मिथिनो हाया रायजोफ्रा मिथिखायो फाग्ला आंखौ मिथिखायोब्रा गावखौल' नाम लाफायो आं थाफाबा जायो होनना मिथिखायो फाग्ला आं थाफाबा एखमबा 5 लाख गाहाम गलाबायनाय मोनो आंखौसो माबा होनबाय नोङो ओरैबायदि फाग्ला आरोना गावखौल' लाखिनानै लायो आं फैफानानैसो मोनदों बेखौ मिथिया बियो बिराद गावखौसो दुगा फागा जाया फामा गाजि फाजिनो जों लाखाया नोङो हायोबा हात बर'सो नांगौमोन नामा नोंनो हात बर' बिसातबाबो आयौ देनजारलै नों आइखोन गौराङाव जन्म मोननाय मानसिखायनो बिराद फाग्ला नानि एकदमबारे बोथिसेबो गाराखै आरोना आरो बेना नुवाखै मोदोमखौ नायफेराखै नोंसोर ना आयसा बायदिना बेना रासि दं ओंखायनो मानसिया होदो दे हो ओइ जाफा है गलालाय आइया बेफोरसो जे सारग्रा फाग्ला इखोन्थों गोदोनि बोराय जानजिफोरजों सारग्राबाबो हाया आरोना ओरैबायदि जेया रुगुङा नांबावगौ अरखायो आरोना बिराद फाग्लालै मानसिया खिन्थु आं थाफानायखायसो जेयाबो अरदों आरोना आं गैयाबा अरखाया ओरैबायदि फाग्ला एकदम जोंना सानब्रबबाथाय एकदम जायो आरोना सानब्रबनाय मानि मिन्स जानाय आरो जोंना फाग्लासो जागोन आयौ देन्जार नुखायो नायदों ना बोग्राखौ उखौ ओइ दोरज'नि बै गाहायाव सारैनि मोनसे गाहायाव सारैनि खनसे गाहायाव खनसे सारैसै जोङो गैया नामालै माथो रेजेंसो जाबाय एबाराव आइया बिदि डाबल लुगैबा जाखायाब्रा फंबाय गेजेराव हरबाय नालाय जाम्बाखौ जिंजोंसो हरनांगौ आइयै दे एबार जागोन र' एबार फैना थाबैसैलाय थौ बैहाय गाहायाव गैया मासेबो गैया गैयाथ' खालि जाफेरबायामोनलै जोंना नै फाग्ला बिलाइ गैयाबाबो 200 ग्राम दं बेयाव आरोना एकदम नंखाय सानगोन मानसिफ्रा एकदम फोलानाय राव खोनागोन आरोना भिडिअनि गेजेरजोंबाथ' खिन्थु नंगौ सैथोखौसो रायलाय जों सैथोआनो जोंना सैथोजोंसो देरनाय जों गोदोनिफ्रायनो आरो जों नोंथांमोन सानाबा जों सेन्देलनि समाय लानाय लाहरलाय जों नोंसोर बुङोबा जेखौबो लानो राजि आरोना समाया जोङो एकदम लाखि मानसिखा नालाय मोनसेबो लाजाया आरोना थ' बैथ' फाग्ला मानसि जानायाव माबायदि खस्थ' खालामो नायदो आयौ माने नैबे दैनि जांसिखौ एकदमबारे बोखारथारबाय आरो बे माने बारलिखौ फोनांथारगोन ओमफ्राय माबा मोनसे न'नि खामानि थिनदो बिमा बिफाया नै खामानि दं होननानै ब्लद ओंखारलांगोन दोनथिया जेबो गैया ओमफ्राय लांगोना थाहैनोसै ब्लद उल्था फैफिनसैलाय मानो होनबा थिननो हाफिनला बे समाव फैफिननायाव ओरैबायदि आरोना जानायाव बै गुवाराव होनोसैलाय आरोना गाइसमोन दालाङाथ' नै मा जालांनो हमखो गामियानो एकदमबारे गोदोनिफ्राय गोदोसिनबाय एकदमबारे ना दालां ना बालां सरखारफ्राबो नायसनला नामा गिदिर गोलावफ्रालाय MLA MC CMफ्रालाय मा जाबावनांगौ बे दालांजों सोर गथ' गथाय रोंबावनांगौ माजों थांनानै हो बिदियावनोथ' जों गाज्रिब्रा जायालै फंबाय होरिलांजोब्बाय थाबथाग्राया सिदा सिदाइल' हो सिदा सिदिल' हैस फाग्ला जोंखौ मिथिखाया होमबा नों जानायाव माबायदि मुहुर्त बारलिया नायदो मासे बेयाव नांखागोन 100% सियर बिजों सिदा लं अरनांगौल' जेया मादा आयौ बारलिया जालाबाय दा जेयाव आयौ
गैला बोरो नायनो लुगैनाय हामला आं नोंथांमोना नुगोन आरोना जों थगाया गाखोनायखौ गाखोनाय जोंना डाइरेक्ट सिदा सिदिखा दा बोग्रोदों र' बियो सौवाखै जेबो होद फाग्ला अबेबा नाया सौवा एकदम आरो जों सौनाय नाखौ जाखाया जों एकदम दावखोनाय ओमफ्राय जेखौबा हाबनायखौल' जायो आरोना जोङो थागोनब्रा जों मालाफोरनि इलेमादै फाग्ला हैस जों थगायालै मानो थगायनो मासेया जोंना बान्दा जाखायोब्रा बान्दाखाब्रा जोंना मासेया बारा ना हमा बेसो मेन खोथाया नुवाखै नों आयौ फाग्ला गैयाबो 200 ग्राम बेलाय नाया दैयाव सुनां 200 ग्राम नाखौ नोंथांमोननो स्रा देखायगोन आरोना बिलाय 200 ग्राम बिलाय फ्रायबो दंबावसो फाग्लालै नों देन्जार लाखिलै नों सिथोब देन्जार ना थिखैलै नों लाखियानो आलदालै नों माइरिबो एसे सान्दुं दुंबावगानांगौ जाहांबाय मानसियाथ' मा जानानै लाखियाखैब्रा बेलाय माबाफोरसो अनलाइननि बुस्थु जाखुमाबायो नामा बेलाय आं थाफायो बे दैलि खिन्थु आंनो खोन्थाफेराखै बे लाखिया बेनाव एसे बांसिन आरो हर मा हरा बेलाय थाबथानाया जेबो नङा जोंनो बारलिल' नांगौ आरो जों सौनाय नाखौ जाया आरोना जेब्लायबो बिदिखौसो जाखायो जोङो मानिखाया मा होआ बेलाय फाग्ला बेफोरसो ना सारग्रा दा अरबाय खाथां अरबाय नाया अरखो ना माया अरखो इलाय बिदिखायनोथ' बायोब्रा आङो नोंखौ जानायाव रोंगौ बेबो आं एसे आखाइ सुनानै लानि र' थालाखौ दे मोजाङै आय' दैया नायदो आरो बे मानसिया सानस्रिलांगासिनो आरो ओरैबायदि गोथौ थेवब्लाबो जानायनि थाखाय नागारा आरो बे ओइ ना बारलायदों हनै बोखारहरल' फाग्ला बारलि थागोन थब्ल'बाय आरोना गैयाबाबो 2 मिनिट थांबाय आरोना बेनो थब्ल'नाया फाग्ला मानसि इलाय 3 मिनिटजोंसो 3 मिनिटजोंसो सिखारदों मानसिया खिन्थु दसेल' नुयो आरोना केमेरायाव बिदिनो थगायखायोना खिन्थु 3 मिनिट थब्ल'दों बियो आरो नुदों आंखौ केमेरायाव आयौ दे मोजाङै हे गंगा बिमा गहोदो नों गहोआब्ला जों गवा गोथावना फाग्लासो 3 मिनिट गाहाम थब्ल'यो नुवाखै नोंसिनि सिगाङाव नुबायना नै रायजोफोर माखौ थगायनो जेबो नङा बिदिया नै जाखाबाय नै 1 मिनिट थांलायबाय थब्ल'नाया फाग्लासो आयौ नुवाखै आयौ 5 मिनिटजोंसो सिखारदों फाग्ला जांसिया नांबोदों बिगुरा दैयाव मख'खानोसैमोन आं रागाया नाखौ जांसिखौ जांसिखौसो आंलाय नाखौसो नंदों थिगबो गैयाना थानोबो हागौ नाया थानोबो हागौ फाग्लासोखा जोंना ओरैनो लाखिया आरो नै बै सेरजों बिराद मोजां ना खारो मिथिया बै दालां गुदिजों ओमफ्राय दा मा जायो रिजाल्टआ नायसै बिथाङासो बेसेबां लिरदों फरायनायालाय फरायदोंमोन हरनै गाहाम अखा थमब्लेद फरायनाया मानसिया आयै गोजौआव लाङाबा जाबावगोन बे थ' गोजौआव बाहायनो जायो जोंना दंजायो आयौ देन्जारलै नोंसिना नै आं दहाय मोनखानायसो बे मा नांलाबायो बिदियावथ' आं थगायाना फाग्ला नङाबा नों थगायसिगौमोन आंखौ खिन्थु आं थगायाना आं थगायफेरा मालाबाबो मा खोथा गैया होनदों आंना बिदिजों खोथा गैया जै आंना बांद्राय आं बख'नायाव जांसिफ्रा जायाबाथाय फ्राद मानसिखौ फ्राद नुखायोबा नायबानो हायदै फोनांसैलाय बेयावथ' बे अखा बान्दाखा जमा जालायबाय दा फैनानैसो दंलायबाय बारलिया ओरैबायदि एखदम जोंनि दैयाव आरोना गैयाबा नोंसोर सायाव नायलांबा नोंसोर लामा सामा नुलांबा ना गैयासो नंगोन खिन्थु फिसा आं बारलि जमायनानै दङ जोङो आरो जोङो फाग्ला अनोना फिसाखौथ' जों हगारफिनोसो ना ओंखायनो बेनि देरना थायोब्रा जोलै जायो बे नङा होमबा मानो होनबा जोंना बयबो जानांगौ दस्रानि मानसिफ्रा फैनानै जानांगौ नङा बेफोरसो औ खौसेथि अनलायनाया बिसो दा आरो नैबे गोदान जालायबाय आरोना जेया नैबे गांसेखौ दोनथ'बाय माने बे बारलिनि ल'खामोन ओमफ्राय दा नैबेनि खाफाला माबायदि बालाबाथियाबो गलाङा मावाबो गलाङा आरोना नैबे जोंनाथ' जेया मिथिखागौ नोंथांमोना अनेक रोखोमनि जे थायो जोंनाव जों
बार' मास सिखार खालामोना जोङो ओंखायनो जोंनो एकदमबारे बारं बारं माल नांगौ आरोना बेयाव होनायदो दा बे जेनि खाफाला मा नोंथांमोननो जों देखायगोन आरोना बेबो देन्जारसो मोसाखिसो आरोना बेबो देन्जार एकदमबारे बुद्रुलाबोजोबो हथुमनायसो बेना आलदासिनबावसो फाग्लासो खुनु रोदा मोनसेबो गारोबा बे फाग्लासो जेया ओमफ्राय नैबेना गिदिरल' आरो जाबाय नंमारगौ हैथ लासै दादा लासै दादा हाथरखौ सौनाय होनलागोन ना माखौलै आङो खुनु बिसास गैयाबोलै बेजों फाग्लासो मानसिया थगायलाबायोबो समाव मा जायोथाय दंबो जानो हागौ बोरै हाथरसो मोनदां सिङावबो थालाबायो जोंना फाग्लासो देखायथाराबा बिसास खालामनाय मानसिफोर ओरैबायदि फाग्ला आरोना नै बे बाराव मारै जाखो ओद बैसो मनानिखौसो गोमदों समारदोंमोन सौदोंमोनलै फिसानो होमबालाय गलांबाय बे मिडियाम सौदोंमोन दा जायगाया नों बे खनाजों सारगोदान गोदान गोदानाव बिदिनो बै समान एकदमबारे हाग्रा सेरजों थांनांगौ आरोना थांखाय नाला बारखाय जों हरनाय गांनै होनो नामा खनसेनो गांनै होजायो होबा जों दा मोनबा देखायसै आरोना गाइसमोन गांनै होनि जोङो भिडिअ हमग्रा मानसि गैया नालाय थाथ'दो होमबा ना जों देखायसै डाइरेक्टनो मोनबाथाय